खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै मैया गोदान दिल्लीयाव थानाय भारतनि रैखा मन्थ्रि बिथांनिसिम नुजाथिहैनानै थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौखौ नोजोर बोनानै सावरायलायहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा जानायनि गेजेरावनो भारतनि रैखाथि मन्थ्रि बिथांनिसिम थांनानै गोबांथार बाथ्रा सावरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया थांदोंमोन। मिथिबावनाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव भारतनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह बिथांखौ लोगो हमनानै गुबैयै सावरायलायदों। जेराव बे सावरायलायनाया गोदान दिल्लीनि आकबर र'ड 12 आव थानाय बिथांनि थाग्रा न'आवनो जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बे सावरायलायनायाव मोननै आयदाखौ गुबै थांखि लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि दफा बायदियै बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ गोख्रै आरो आबुङै मावफुंनाय आरो गुबुन मोनसे थांखिया जाहैदों बिटिआर गोजोन गोरोबथाजों मोनसे दफा फैफाखानाय, जेराव 10.2 दफा बायदियै बिटिआर ओनसोलाव थानाय बर' लाइमोनफोरखौ आर्मि, पारामिलिटारि फारियै बिएसएफ, सिआरपिएफ, सिआइएसएफ, आइटिबिपि बायदि जों लोगोसे आसाम पुलिसाव सोसननाय बेफोर आयदाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौखौ नोजोर बोनानै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांजों लोगोसे बाहागो लाफाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। देग्लाय फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिआर बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा। मख'नो गोनांदि जों बयबो नुनो मोनदों दि थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बिटिआर बिसायख'थियाव देरहानानै दायो बिटिआर सरकारखौ बिजेपि आरो इउपिपिएल मोननै राजखान्थि दोलोजों सामलायबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों आरो रायजो राजाफोरा मिथिनो मोनदों। नाथाय बेबायदि समावनो देग्लाय 5 बोसोर थांखांनायनि उनाव बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा मैया मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों। गुबुन फारसेजों जुथाइ सरकाराव थाफानाय इउपिपिएल राजखान्थि दोलो, अदेबानि आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर बिसायख'थियाव थारैनो बिजेपि आरो इउपिपिएल जुथायैनो गेलेबाय थागोन होनना बुंथिबाय थादों। नाथाय बेबायदि जाथाया माबायदि जागोन आरो बेबायदि जुथाइ गेलेनाया जागोन ना जाया बेखौ समासो मिन्थिगोन। नाथायबा आथिखालाव रायजोआरि आफादगिरि बिजेपिनि दिलीप शइकिया बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंनो रोखायै बुंथिनानै होदों। अदेबानि रायजोआरि हाबाफारिनि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों। जायनि थाखाय दायो बिटिआर ओनसोलाव राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव होंगो दोंगो जालायनायखौ नुनो मोनदों। समाजारि बिजोङाव गोब्राबै गोसारलांनाय सिखना जोहोलाव हादोरारि पार्कनि भिडिअ' गोसारनायखौ लानानै चिरां जिल्लानिनो डिएफअ कन्जु बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दाखालि साननैसो सिगां जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंमोन दि थारैनो माखासे बर'नि रायजो राजाफोरा नेशनेल पार्क सिङाव थानायाव गोबां होखारग्रा थांदों होननानै दावराव दावसि जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो मैया डिएफअ बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। थारैनो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला सिखना जोहोलाव हादोरारि पार्कनि सिङाव थानाय माखासे आयेन बेरेखायै थानाय रायजो राजाफोरखौ बुंथिनानै होनाय बायदियै बिथांमोनहा सिखना जोहोलाव हाग्रा हादोरनि पार्कनि सिङाव थानायाव
थारैनो रायजो राजाफोरा मोनबो हाफोरखौ गावनि नाम खालामनानै लानो हानाय नङा। बेनिखायनो बायजोआव फैनानै जोंनि थिखानानै होनाय जायगाफोराव थाफैयोब्ला थारैनो साफ्रोमबो रायजो राजाफोरा हानि मोनथायखौ मोनगोन, अदेबानि गावबा गावनि नाम खालामनानै लानो हागोन। थिग बेबायदियैनो बेखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोराबो थिखानानै होनाय सम आरो थावनिसिम ओंखारबोनो थि खालामनाय जादोंमोन आरो जायखौ लानानैनो जोंनि बिफाननिफ्राय रायजो राजाफोरखौ बरायनानै जोंनि थिखानाय थावनिसिम लांनो थि जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो रायजो राजाफोरा ओंखारबोबायबो थादोंमोन। बेयावनो सोरबा बबेनिफ्रायबा थुनज्लायग्रा फैदों जानो हागौ, जायनि थाखाय रायजो राजाफोरा हरखाबै बेबायदि थांखिखौ अदेबानि एसे एनै दावराव दावसिया जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथाङा रायजो राजाफोरखौ फिन खावलायहरदों दि थारैनो सिखना जोहोलाव हादोरारि पार्कनि सिङाव थायोब्ला रायजो राजाफोरा मोनबो हानि बिगोमा जानो हानाय नङा, अदेबानि हानि मोनथायखौ मोननाय नङा। जोंनि थिखानानै होनाय जायगाफोराव थायोब्ला रायजो राजाफोरा हाखौ गावबा गावनि नामबो खालामनानै लानो हागोन आरो हानि मोनथायखौबो मोननो हागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ बुजिनांगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगांजों बुंथिनानै हरदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ मोनसे सांग्रांथि हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरियाव बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो सानफानि उनाव सानफा, मोनफानि उनाव मोनफा बायदि गुबुन गुबुन हाबाफारि लानानै सांग्रांथियारि मेल, राजखान्थि फोसावदिंनाय मेल आरो राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै हाबाफारि लाबोबाय थादों। थिग बेबायदिनो दायो आरो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआबो मोनसे हाबाफारि लानायखौ नुजेननो मोनदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लायावनो मैया जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनहा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि लादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआरनि बिसायख'थियाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ गोरलैयैनो देरहागोन। मानोना आथिखालाव जाय राजखान्थि दोलोफोरा बिटिआर सरकारखौ सामलायबाय थादों, बिथांमोनहा दायो राजखान्थि दोलो हिसाबै थांनानै गैलिया। मानोना बिथांमोनहा गोबां केलेंकारि जाबाय होननानैबो बुंथिनानै होदों। बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव गोरलैयैनो देरहानो हागोन आरो रायजो राजाफोरनि जा मोननांगौ मोनथाय, बे मोननांगौ मोनथायफोरखौ भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ मोजाङैनो मोनफुंहोनो हागोन होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांनायखौ नुनो मोनबावदों। आसाम सरकारनि इनभारमेन्ट एन्ड फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया क'क्राझार ओनसोलाव थानाय मोनसे सिकनाझार हाग्रामा ओनसोलखौ नेशनेल पार्क महरै फोसावनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जों सिगाङावनो मिथिबोबाय थानाय जादोंदि थारैनो आसामनि मोनसे अदेबानि क'क्राझार आरो चिरां मोननै जिल्लाजों नांजाबनानै थानाय मोनसे जोहोलाव सिकनाझार हाग्रामाखौ दायो नेशनेल पार्क महरै फोसावनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसाम सरकारनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जायो, अदेबानि गासै एरिया अदेबानि बाउन्डारिफोरखौ रोखा खालामनानै होनाय जायो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों, जेराव बेनि गासैबो लकेशन, एरिया आरो नामफोरखौ रोखायै फोरमायना होनाय जादों। मख'नो गोनांदि जिल्ला महरै क'क्राझार आरो चिरां मोननै जिल्लाजों नांजाबनानै थानाय, साब डिभिजन महरै क'क्राझार आरो काजलगांव, नेम अफ डिभिजन हलथुगाव आरो चिरां डिभिजन, एरिया अफ लेन्ड अदेबानि हानि अरथाइया गासै 316.28 स्कुवेर किल'मिटार होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे हाग्रानि नामखौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बाउन्डारिफोरनि माखासे गोबांथार बाथ्राफोर लिरनाय जादों, नोंथांमोनहा गोसो जायोब्ला नायनानै लानो हागोन होनना मिथिहोनाय जादों। आसामनि सासे गोख्रों बिधान सभानि एमएलए अखिल गगৈ बिथाङा थारैनो दायो बिधान सभायाव गाव हारसिङैल' होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों।
मख'नो गोनांदि गोबां दुखुनि बाथ्राजों बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों गोबांथार गोलाव बाथ्रा बुंथिनानै होदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला गिबियावनो आं हारसिङै दायो एसेम्बलियाव हारसिङैल', मानोना रावबो एमएलएफ्रानो दायो गोबां बाथ्रा बुंथियाखै। गुबुन फारसेजों दायो आसाम गभर्नमेन्टआ गुबुन गुबुन काउन्सिल बिसायख'थिफोरखौ गोबाव खालामनानै अदेबानि फावसयहोनानै दायो गभर्नरनि थ्रुयै गावबागावनि अदेबानि काउन्सिलफोरनि गोहोफोरखौ गभर्नरनि आखायाव लांनो नाजादों, नाथाय बेनि सायाव रावबो बाथ्रा बुङाखै। बेखौ नोजोर बोनानैनो दायो आं जोबोद हारसिङैल' होननानै बिथाङा बुंथिदों। अदेबानि सरकारखौ जुदि माबाफोर जाहोनाव फावसयनो गोनां जायोब्ला 1 बोसोरसिम फावसयनो हायोमोन, नाथाय बेखौ खालामालाफानो आसाम एसेम्बलियाव दायो थांखि लानाय बायदियै गुबुन गुबुन काउन्सिल जेरै मिसिं, टिवा, राभा, देउरि, टेङाल कछारी, सनवाल कछारी, बर' कछारी अट'नमास काउन्सिलफोरनि गोहोफोरखौ दायो आसाम गभर्नमेन्टआ गभर्नरनि गेजेरजों लांनानै गावसिनि खुंथायाव लानो नागिरदों होननानै बिथाङा गोबां बाथ्रा बुंथिदों। बेनि अनगायैबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरनि गेजेरजों बिथाङा दुखु फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों।